बिटिआर सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो थांगासिनो दं। चिरां जिल्लानि बुमेसर इक' टुरिज्म पिकनिक स्पट खाख्रागाव राबापारायाव जानुवारि दाननि फैगौ 19 आरो 20 खालार खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों ब्रैथि दमासि फोरबो खुंफुंगोन बिटिआर सरकारा। नंगौ, थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो बे गोथार दमासि फोरबोखौ खुंबोगासिनो दं आरो देग्लाय बोसोरावबो ब्रैथि खेबनि थाखाय गाजा गोमजायै खुंफुंनो थांगासिनो दं बिटिआर सरकारा। बे ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबोनि गिबि सानाव हाबाफारि बायदियै बड' ट्रेडिशनेल डान्स, राजबंशी ट्रेडिशनेल डान्स, राभा ट्रेडिशनेल डान्स आरो कालचारेल प्रग्रामबो थागोन। आरो नैथि सानाव हौवासा आरो हिन्जावसानि हिल ट्रेकिं, एथनिक फुड कुकिं कम्पिटिशन, बेरियास ट्रेडिशनेल डान्स, हौवासा आरो हिन्जावसानि टाग अफ वार, बेनाना ट्री क्लाइम्बिं एबा थालिर बिफां गाखोनाय आरो सिंगल ट्रेडिशनेल डान्स कम्पिटिशन हाबाफारि लानाय जादों। दानिया फैदो बुमेसर इक' टुरिज्म पिकनिक स्पट खाख्रागाव राबापारानि बानजाय आफादा बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि जर'खा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो जों मिथिना लानि। नंगौ, 19 आरो 20 जानुवारि 2025 इं मायथाइयाव दे 4th एडिशन दमासि फोरबो फालिनो थाखाय बे समाव साखाफारा जादों बुमेसर इक' टुरिज्म पिकनिक स्पट खाख्रागाव राभापारा द डांटल चिराङाव। थारैनो मख'नांगोन, नोंथांमोना मिथिगौ जे थांनाय सिगाङाव जिहेतु 3थि जे एडिशन दमासि फोरबो बे फोरबोखौ फालिखांबाय आरो बे बाराव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय 4th एडिशन दमासि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों नैबे बुमेसर इक' टुरिज्म पिकनिक स्पटआव। बे समाव मिन्थिनो थाखाय नाजागोन जे बानजाय आफाद, बे बानजाय आफादनिफ्राय माबे खालाराव मा हाबाफारि बिथांमोना लादों बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन। थारैनो मख'नांगोन जे बे फोरबोनि गेजेरजों माखासे मानि जे हारिनि हारिमुवारि हाबाफारि बैफोर हाबाफारिखौ लानाय जायो आरो माखासे बादायलायनायबो बे समाव खुंफुंनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों। बे समाव बिथांमोननिफ्राय आं थोंजोङै मोनथिनो थाखाय आखायाव लागोन बानजाय आफादनिफ्राय बेसेबां साखाफारा जाना दं, सोर आलासिफोरा बेवहाय बाहागो लागोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना माबे खालाराव मा हाबाफारि बिथांमोना लादों मोनथिनो थाखाय सिगांदों। नंगौ, बिथांमोननिफ्राय मोनथिगोन दे 4th एडिशन दमासि फोरबो फालिनो थाखाय साखाफारा जादों। हाबाफारिया माबायदि जागोन? हाबाफारिया जोंनि 4th एडिशन जे दमासि फोरबो हाबाफारि बियो देग्लाय बोसोरनि थाखायबो जोबोद गाजा गोमजा जागोन। गिबि आङो नोंथांमोन बड'लेण्ड चेनेलखौ गोसो गोथारै जोंनि खुंफुं आफादनिफ्राय बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे जोङो बाख्नायहरगोन जे 4th एडिशनसिम जों दिनैहाय दमासि फोरबो फालिनो मोनबाय नैबे आफा बुमेसर माबानि सेरफाङावहाय। दा बेवहाय जोंखौ खुंफुंनो साहस होनायनि थाखाय बिटिआर सरकार जे प्रमद बर' सार बिथांखौ जोङो गिबि गोसो गोरबोनिफ्राय गोथौयै जोङो मोनसे साबायखर हरो। जाहाथे बे दमासि फोरबोखौ सिगां बोसोरफ्राव जों खुंनो मोनाखैमोन, नाथाय जों फैयै दिनैहाय बोसोरब्रैसिम आगान सुरबाय। बेवहाय जोङो 19 थारिखनिफ्राय हाबाफारिखौ लादों। बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा आलासि महरै नुजाफैगोन जोंनिनो MLA सिडली समस्तिनि निर्मल कुमार सार। आरो बे ओइदिनखालि जोंहा हाबाफारि बायदि दङ, बेलासिनि 4 रिंगायाव ट्रेडिशनेल डान्स कम्पिटिशन, बेलासिनि 4 रिंगायाव बेवहाय गासैबो हारिनि ट्रेडिशनेल डान्स कम्पिटिशनखौ जोङो दोननाय जादों। लोगोसे फैनानै जोङो 20 खालाराव हाजो गाखोनाय बादायलायनाय हौवा आरो हिन्जावनि थाखाय दोननाय जादों। आरो लोगोसे संनाय खावनाय बादायलायनाय एथनिक फुड, जाय हाबाफारिया जादों दमासिनि थाखाय जोबोद गोनां। आरो जोङो बे दमासि फोरबोनि गेजेरजों जोंनि बर' हारि बा जोंनि खाथि खाला ओनसोलनि सुबुंफ्रा जेरैबायदि दमासि फोरबोआव गोदान बोसोर फैनायजों लोगोसे जोङो जे दमासि फोरबोआव फिथा, एन्थाव, सौराइ, लारु सावनानै जायो, फालियो, बेखौ जोङो नै बेवहाय बेनि थाखायनो संनाय खावनाय बादायनाय हाबाफारिखौ लादों। बेवहाय जोङो 30,000 सेथि बान्था हिसाबै दोननाय जादों आरो 30 प्राइज मानि जागोन। बेवहाय 30 बान्थासिम दोननाय जागोन। बिनि उनाव दङ जोंहा दिरुं बोनाय बादायनाय
आरो बिनि उनाव दङ थालिर बिफां गाखोनाय बादायनाय भेराइटि श' जोंनि बे 20 खालार खालि दोननाय जादों आरो लोगोसे बेवहायनो दङ जोंहा 19 खालाराव दीपिका दास बिथांखौ जोङो गायक हिसाबै मोननो हादों आरो लोगोसे दङ 20 खालाराव जेसि नार्जारि आरो करुणा मयिराबा बिथांमोन हारिमुवारि भेराइटि श'आव जों बेखौ दोननाय जादों। थ' जोबोद गाजा गोमजा जोङो गासैबो रायजो राजाफोरखौ हांख्रायहरदों गोसो गोरबोनिफ्राय जाहाथे जोंनि नैबे 4th एडिशन दमासि फोरबो फालिनायाव बयबो फैनानै लोब लोब फैनानै बाहागो लाफैयो आरो नैबे बिथांमोन गायकफोरमोनजों जाहाथे जे बिथांमोननि देंखो बोनाय बेजों जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा गोजोननाय लाफैयो बेखौनो गोसो गोरबोनिफ्राय देग्लाय बोसोरखौ बरायनायजों लोगोसे गासै दमासि मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफोरखौ गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय जोंनि खुंफुं आफादनिफ्राय। नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन नोंथाङा दि बुंथिदों जे बेहाय जाखिनि नैबे दोरोङारि जे मागो दमासियाव जे फिथा बिदिनो सौराय जानाय होननानै जों मख'यो नाथाय सरासनस्रायै जों नोजोर होयोबा जोंनि साखाथि फाखाथि गोबां हारि हारिसाफोर दङ जेराव बर'फोरनि नैबे संनाया आलादा आरो गुबुन गुबुन हारिफोरनिया आलादा जायो। दा बे बिथिङाव बादायलायनायाव गासिबो हारिया बाहागो लागोन ना बेवहाय बर'फोरनिल' बेवहाय संनाय खावनाय थामहिनबानि बे फुड आइटेम्सफोरा थागोन? गासैबो हारिखौनो जोङो बेवहाय दोननाय जादों गासैबो हारियानो बाहागो लानो हागोन दा बेखौनो जोङो आयजनखौ लानाय जादों बेनि थाखायनो गासैबो जाहाथे बादायारि बिथांमोनखौ जोङो हांख्रायहरो बेवहाय गोसो गोथारै बाहागो लाफैनो हागोन आरो जोंनि बे एथेनिक फुड कम्पिटिसनाव जोङो इयुनाव जोङो बबे पर्यायसिम लांनो हायो जाहाथे नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम जाहाथे लांनायनि जोंहा मोनसे सिमां दं। जोंनि बेवहाय इक' टुरिजम ससाइटिबो दं बेजों लोगोसे जोंनि एडभाइजार हिसाबै जोंहा रायजो सभानि MP रेनगोरा सार बिथांमोननि आशीर्बादजोंनो लोगोसे बिटिआर सरकार प्रमद बर' सारमोननि दैदेननायजोंनो जोङो दिनैहायसिम 4th एडिशनसिम जे दमासि फोरबोखौ फालिनो मोन्दों बेजोंनो जोङो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिनि थाखायनो जोङो रोजा रोजा साबायखर जासिनाय थादों। हाजो गाखोनायबो जों बेवहाय नुनो मोन्दों हाजो गाखोनाय जे बादायलायनाय बेखौबो जों नुनो मोन्दों माबायदि जागोन बेयो? हाजो गाखोनाय बादायलायनाया मोजाङैनो जागोन बेवहाय जायफोर बिथांमोनहा बादायनो गोसो गुदुङैनो जाहाथे गाव गावनि मुंखौ थिसनफैनानै जे हाजो गाखोनाय बादायनायखौ बादायफैयो। दा गोजौआव मोनसे आफा प्रमोद थानसालि दं बे थानसालिसिम जोङो डिसटेन्सखौ लानाय जादों बांद्राय गोजानबो लानाय जायाखै माखासे लामाफोरनि उसुबिदा दङ बिनि थाखायनो जोङो बे थानसालिसिम बे हाजो गाखोनाय बादायनायखौ लानाय जादों। माखासे बादायलायनायफोरबो जों नुनो मोन्दों बे बादायलायनायफोरा कमन जागोन एज ए नैबे समाव गासिबो बेवहाय बैसोफोरनि सिमाफोर थागोन नामा? बेवहाय गासिबो कमन दोननाय जादों बेयाव बैसोनि सिमा दोननाय जायाखै दा बेवहाय हौवा आरो हिन्जाव बे मोननैखौल' फाराग दोननाय जादों। दा बे हाजो गाखोनाय बादायनायनि थाखाय आरो नैबे दिरुं बोनाय बादायनायनि थाखायबो आरो नैबे दिरुं बोनाय बादायनायनि थाखाय जोङो हौवा आरो हिन्जाव बे फारागखौ दोननाय जादों आरो गासिबो हारियानो बेवहाय बाहागो लानो हागोन बेखौनो जोङो गोसो गोथारै हांख्रायहरनाय जायो। सिगांनिख्रुइ 3rd एडिशननिख्रुइ देग्लाय 4th एडिशनाव आलादा माबाफोर नोंथांमोना हाबाफारि लाबावदों नामा? देग्लाय 4th एडिशन हिसाबै जोङो आलादा जेबो हाबाफारि लायाखै जिहेथु जोंनिया बेवहाय ओरैनो दमासि हिसाबै गाजा गोमजाबो दिनैसिम 4th एडिशनसिम फैनाय 4th एडिशनसिम फैनायाव गोबाङैनो गाजा गोमजाया जागोन बेवहाय बयनिबो दिनैहाय गोसो गुदुंखौ जोङो नुदों बेवहाय जे दमासि फोरबो दिनैहाय खुंबोगासिनो दङ बे हिसाबै दा नै बेवहाय आलादाया जेबो गैया दा आलादा हिसाबै बुङोब्ला जोंना बेवहाय एथेनिक फुडआवनो जोंनि जि जानाय लोंनाय जों माखौ जायो माखौ बाहायो बे जिनिसा जोंना गोदान बोसोराव जों जानायनि सिगां जे सोरजिगिरिनो बावग्रोनांगौ बेफोरनि माखासे नेम निथिया बाव थालांबाय दा बेवहाय बेखायनो जोङो बे जिनिसखौ बेवहाय बादायलायनायनि गेजेरजों दिन्थिफुंनाय आरो बेखौ मोनसे इनकारेज होनाय आरो बेखौ गोजौ थाखोआव लांनायनि मोनसे सिद्धान्तखौ सिङाव लानाय जादों। साबैसे बादायलायनो मोनगोन जिहेथे गोबां बेवहाय न'खर हिसाबाव बा हारसिंबो बादायलायनो दा ग्रुप हिसाबाव थागोन नामा? ग्रुप हिसाबै दोननाय जादों मोनसे ग्रुपआव 7 खरि दोननाय जागोन 7 बा 6 जन दा बेखिनिखौ मोनसे ग्रुप हिसाबै बाहागो लाफैनो हागोन दा बे हिसाबै जोङो 30टा देग्लायहाय बादायारिफोरखौ 30टा ग्रुपखौ जोङो दोननाय जादों। 30टा ग्रुपखौ औ चिरांबासि रायजो राजाफोरखौ बिटिआरबासि रायजो राजाफोर मा खालायगोन बे समाव? चिरांबासि रायजो राजा आरो बिटिआरबासि रायजो राजाखौ जों बेखौनो साबायखर बावो बयबो दमासिनि थाखाय दमासिखौ गावबागाव न'आवनो फालियो ओनसोल हिसाबै फालियो बेबायदिनो जाहाथे
बयबो रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै जे गाव गावनि न'आव फालिखांनायनि उनाव जाहाथे जोंनि नैबे भुमेश्वर हाजोनि सेरफाङाव फालिनाय बे दमासि फोरबोआव लोब लोब फैनानै जोंखौबो मदद होयो खुंफुं आफादखौबो आरो बेनि जा एसे मोनसे रंजाथाइ फोरबो बे फोरबोखौ जाहाथे भग खालामफैयो बेखौनो जोङो गोसो गोरबोजों खावलायहरनानै गासैबो चिरांबासि आरो रायजो राजाफोरखौ साबायखर होनाय जाबाय। नंगौ बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मोनथिनो मोनबाय दा 4th एडिशन नैबे मागो दमासि फोरबो फालिनाय बे फालिनायनि जे बानजाय आफाद बे बानजाय आफादनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय थारैनो मख'नांगोन जे जोंनि जे दमासि फोरबोआव थामहिनबा मागोआव जे जोंनि जानाय जे आइटेमफोर जेरै जोङो मख'नांगोन जे फिथा सिथाव जानायनिफ्राय लानानै जोङो गोबां रोखोमनि जे दोरोङारि जे जामु बे जामुफोरखौ माबायदि संनांगौ बोरैहाय जों बेखौ फोथांना लांनांगौ माखासे बिथिङाव बिथांमोना बेखौ नैबे समाव फोथांना लांनो थाखाय मोनसे प्लेटफर्म लादों आरो बेनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों दि जे बे समाव बाहागो लागिरि बिथांमोनखौबो बिथांमोना फोरमायदों जे 30टा बादायारिफोरा बेवहाय बाहागो लानो हागोन आरो लोगोसेनो देग्लायनिखौ थामहिनबा बिथांमोना बुंथिदों जे चिरां जिल्लानि जिखिनि थागिबि बिथांमोन दं बिथांमोना बेवहाय फैनानै बाहागो लानायखौ बिथांमोना फोरमायदों आरो लोगोसेनो गुबुन जिहेतु गुबुन हारिजों दाजानाय बिटिआर ओनसोला दा थिग बेबायदिनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नोजोर बोनानै गुबुन हारि हारिसाफोरनि सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। नोंथांमोना नुनो मोनदों जे बे बेनारनि गेजेरजों जे 4th एडिशन दमासि फोरबो फालिनाय बेहाय भुबनेश्वर इक' टुरिज्म द पिकनिक स्पट खाख्रागाव राभापारा दांतल चिरां बेवहाय बिथांमोना खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों सेथि हाबाफारि बायदि बिसा कालचारेल प्रग्राम थागोन राजबंशी ट्रेडिशनेल डेन्स थागोन बड' ट्रेडिशनेल डेन्स बेवहाय थागोन राभा ट्रेडिशनेल डेन्स बे थागोन आरो नैथि हाबाफारि थामहिनबा 20 जानुवारि 2025 मायथाइयाव बिथांमोना हिल ट्रेकिं आइजो आरो हौवाफोरनि मोनसे हाबाफारि बिथांमोना लादों आरो लोगोसेनो इथनिक फुड कुकिं कम्पिटिशन बेवहाय लानाय जादों भेरियास ट्रेडिशनेल डेन्स बिथांमोना लादों टाग अन वार मेल एन्ड फिमेल बे मोनसे जुजिलायनाय थामहिनबा बादायलायनाय बेखौबो लादों बेनाना ट्री क्लाइम्बिं बेखौबो बिथांमोना लादों आरो सिंगल ट्रेडिशनेल डेन्स कम्पिटिशन बेफोर मोजां हाबाफारिजों फैगौ 19 आरो 20 जे जानुवारियाव बिथांमोना खुंफुंनो थाखाय बे समाव साखाफारा जादों। नैबे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना जे आगु जे जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारिनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय। गोजोन्थों।